बे BPF ना मा आं बेखौ मिथिया मिथिबाय मानसिया ओरैबायदि थांनाय MCA इलेक्सनाव बियो आंखौ फुथुलायनो नागिरदोंमोन बियो मा गामि मोनथाय आं बावगारबाय एक्जेक्टलि गामिखौ नामा सन्जय आरो XNDB सारेन्डार 20 बेचनिमोन बियो ओमफ्राय बियो सोर पार्टिनि जानानै मावदों बेखौ मिथिया आं बेखौ सान्थिफुराव बेखौ केसबो होखांबाय दिनैनि दिनाव बियो आं मोनसे जायगायाव केम्पेइनाव थांबाय थानायाव आंनि गारिनि सिगाङाव एसे माने डिस्टार्ब होनानै आंखौ माने माखासे माने बडि लेंगुवेजजों ओरैबायदि गाज्रि आखु दिन्थिदों जायखौ दिनै मिडियानि सिगाङाव आं बुंथिनानै आंनि बिमाफोरखौ आंनि बिनानावफोरखौ आं लाजि फोनांनो नागिरा बा आंनि बिदा फंबायखौ बेफोरबायदि जानायखौ जोंनि समाजाव दाजाथों दिन्थिनायखौ आं उसुबिदा मोनो बेनिखायनो आंनि लामाखौ क्लियार खालामनो थाखाय आंनि जिउनि रैखाथिनि थाखाय स्क'टआ लामाखौ क्लियार खालामनाय जादों बाखि जेबो खोथाखौ सोरनिबा माबा मोनसे खैसार थानो हागौ नामा सार बेयो बिनि बेलाय सन्दनालाय आरो खैसारगिरिखा बर' हारिखौ खैसार खालाम फोजोबस्रांनायनि मुल मन्त्रखौ लाग्रायानो चन्दन ब्रह्म दिनै चन्दन ब्रह्मनि स्टाइरिं खालामनायावनो बा बेनि माने बेयो सासे मास्टार कि हिसाबै ओंखारनायावथ' नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डआ जोनोम जानानै जोंनि UPPLनि सापर्टारफोरखौ दाबि धमखि होगासिनो दङ बेयावथ' गासैबो चन्दन ब्रह्मनि आखाइ दङ बर' हारिखौ सिबिग्राबा बर' हारिनि नंगुबै रैखाथिगिरिब्ला बिसोरो दिनै बर' हारिखौ सिगिसग' खालामनायनि मा गोनांथि दङ बेयाव गासैबो चन्दन ब्रह्म हाग्रामा महिलारिमोननिनो आखाइ दङ